रायजो पर्यायनि हेल्थ एन्ड वेलनेस एवेयारनेस मोनसे केम्प फाथिदों आरो बेखौ क'क्राझारावहाय जोंनि बिटिसिनि मोनबा जिल्लानि गिबिसिन जिल्ला हिसाबै जोङो बेखेवनो हाबाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि 35 लाख नागरिक आरो बाखि थानाय छात्र छात्रीफोरनि सायाव बा रायजो राजाफोरखौ जोङो माबोरै जोंनि गुफुं देहा आरो गाहामथिनि थाखाय खामानि मावनो हायो बेनि सांग्रांथिनि हाबाफारिखौ जोङो दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बेखौ जों गोख्रैनो मावनानै जोंनि हालामावहाय गासैबो बेरामनिफ्राय रोगिनिफ्राय जों माबोरै आरायग' खालामनो हायो बेनि सांग्रांथिखौ जों माबोरै मावनो हायो बे खामानिखौ जों मावलांबाय थागोन। गामियारि ओनसोलाव माबायदि हाबाफारि लानाय मोनफ्रोमबो बिसिडिसियावनो बे हाबाफारिखौ लागोन। दिनै जोंनि नैबे मा बिसिडिसि होनोमोनलाय क'क्राझारावहाय जोङो जागायदों तितागुरि बिसिडिसियाव जोङो जागायजेनबाय गासै जोंनाव 420 बिसिडिसि दङ 420 बे हेल्थ एन्ड वेलनेस एवेयारनेस केम्प प्रग्रामा जाजोबगोন आरो दिनै जों जागायदों। বহুত ভাল লাগিছে স্পেচিয়েলি আপোনালোকক অভিনন্দন কৰিছোঁ কিয়নো আমাৰ ৰাজ্যিক পৰ্যায়ৰ যি হেল্থ আৰু ৱেলনেছ এৱাৰনেছ কেম্প আজি কোকৰাঝাৰ জিলাত আমি উদ্বোধনী কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ। এই প্ৰগ্ৰামৰ দ্বাৰাই বিটিচি থকা সকলো আমাৰ নাগৰিকক ছাত্ৰ ছাত্ৰীক কেনেকৈ আমি হেল্থ আৰু ৱেলনেছ এৱাৰনেছ কেম্পটো আমি এৱাৰনেছ কেম্পৰ দ্বাৰা কেনেকৈ আমি সজাগতা আনিব পাৰোঁ বা এৱাৰনেছ আনিব পাৰোঁ সেই প্ৰগ্ৰামৰ দ্বাৰাই আমি চেষ্টা কৰিলোঁ আৰু অসম ভাৰত চৰকাৰক ধন্যবাদ দিছোঁ। এই প্ৰগ্ৰামৰ দ্বাৰাই আমাৰ বিটিচিবাসী বা অসমৰ সকলো নাগৰিকক আমি এৱাৰনেছ কৰিবলৈ কি কয় আমাৰ যি প্ৰগ্ৰাম সেই প্ৰগ্ৰামটো আমি পাবলৈ সক্ষম হ'ব পাৰোঁ।